थाबायनो थांनो थाखाय गाबनानै गयखौ सावदोंमोन आं। हाय गाइस, गुड मर्निं। नै लोगोफोर, नोंसोरखौ रुटि नानै फैनो बरायहरनाय जाबाय। फुंनि साहादो जानो थाखाय रुटि नागासिनो दं आं लोगोफोर। नै खियाबो जायै नै लोगोफोर, आरो आङो साहारि लोंखांनानै सानजौफुनि थाखाय मैगं सायनानै दोननो नागिरदों। आरो दायनिस दंमोन लोगोफोर, रानथाब लांलायबाय, जायाखैमोनानो, फ्रिजआव सोना दोनबाय दंमोन। ओमफ्राय दिनैसो दिहुनबाय आं। नै फिसाजोआ आलाय सिलाय खालामजोब्बाय। आरो मा बुंगोन लोगोफोर, खामानि बारायबाय थायो। आङो माने सायनानै दोनहरगासिनो, बियो आरो गारहरगासिनो दं। आरो नै जाहोलाङोबो गोथांखौनो गथ'फोरसो मा। दुगैस्रां लोबस्रां लाखांलायबाय। आरो लोगोफोर, खानायबो खर' सुना होबाय। सान्दुंआबो माने थांलाय फैलाय थांलाय फैलाय जागासिनो दङ। दुगैनानै लाबाय। माबोरै जायो, रुनांगौसो ना एवनांगौसो सोंनोसै बिनो, दासो लाना फैदो बियो। आं माबाग्रोनोसै आरो होमबा लोगोफोर। नै दासो दाउदै लाना फैदों आरो बाबुआ, ओमफ्राय नै मिथाइ लाना फैबाय, साहाफोरदो जानो नांबाय थागौ होननानै। ओमफ्राय नै पास्ताबो लाबोदों इयो, ओमफ्राय पास्तानि मस्ला नै पेकेट लाबोदो। जेबो गैया, दाउदैयानो। बेखौबो दुगैस्रांनानै लाखांलायबाय। आरो लोगोफोर, ओमफ्राय नै नायदो, बोथोरानो बोरैबा गुबुंले जालायबाय। अखा हाया, माने अखा हादो, फिसा फिसा थाइफ्रिबायानो। जिखौ जा माने आथुर उथुर दोनबाय, रानख्लाबनो मोनाखै। सान्दुंआथ' दुंदोंमोन फुंनिफ्रायनो। ओमफ्राय नै दिनै जोंनाव लोगोफोर मा मा फैयानदो जोंनाव, माने इयाव। आरो ओमफ्राय दा जोंहा माने बिबोनां मोना मैया बिबोनाङा फैबाय। ओमफ्राय दा मोसानो लिंहरदोंनो गामिनि सिख्लाफोरखौ, मोसानो थांगोन बिसोरो दा। ओमफ्राय दा क्लासाव थांनो, इयो मोनफैथ'वाखैनो, 2थासोआव थांगोन। आरो मामाखौथ' माबा टिभियावसो नुबाय थायो, नाथाय गोथाराव नुवाखै। नाथाय जों आरो बबाव गथ' गथाय लानानै अखा हानायाव बबाव थांनो हानो? अखाबो थाइफ्रिबाय दं। संलायनोसै आरो लोगोफोर, सानजौफुनि सजना दो आलु ओमफ्राय दाउदै एवनोसै। बिदिनो जासाबलायनोसै दिनै, उदैखौ बिदिनो माने थगायना दोनलायनोसै, नङा होमबा लोगोफोर? दाउदै आमलेट एवनो नागिरदों। दैथाम माबा पियास होबाय आङो, हालदै संख्रि होबाय, फानलु होआखै। ओमफ्राय नै पियासखौल' होबाय। ओमफ्राय नै दैसेखौ आरो एफ्ले होबाय। जानाया जोंना बेलेग बेलेगखा। दावाखौ थिखांखाबाय। ओमफ्राय नै नानिनो दैसे रुग्रोनांगोन दा। ओमफ्राय ओंखाम थिखांखाबाय। आरो नै लोगोफोर, सजना आलु होनानै एवबाय, बिदिनो बिनो। ओमफ्राय नै दालि खारै संदों आङो, सबाय होनानै, मुसुर दालि, मुगु दालि, सबाय होनानै मिक्स खालामनानै खारदै संबाय। दिनैथ' जेबो जाया नालाय। फिसा दिनै बिदिनो जानोसै लोगोफोर। दाउदैजोंनो दिनै थगायलाय। नै लोगोफोर, माकय होलांदो। दाखालि बिखुनजोफोरा माकय लाबोदोंमोननो, 6था होलांदोंमोन। आरो नै बे बाहाय गोरलै खोमा, नै बारा गैबाङा, नै इखिनिया राबाय। आरो जा जानो लुगैना दंमोन, ओमफ्राय आंखौ नुना, आं थाबायनो थांदोंमोन नालाय, होलांबाय। ओमफ्राय आरो नै लोगोफोर, माकयखौ सावदोंमोन आङो दानि। नै बाराद्राय खामग्रायखौसो ना माखौ जानो लुगैनानै दंमोन आङो। ओमफ्राय दाखालि माने बिखुनजोफोर माबाफोरा माने थांदोंमोन लामाथिं, आंनो होलांदो, लाबोदोंमोननो बिसोरो जाथों होनना रुनानै। ओमफ्राय आङो सावबाय, थाइब्रै दंबाय। आरो जानानै नायनो लुगैखाना दंमोन। नै थाइसेया माबालायदो। माकय जासे गोथाव मोनोना, निम्बु संख्रि होनानै फोनलानानै जासिगोन। जाखांबाय। आरो लोगोफोर, जाखांनानै नै दसे लामाथिं, फिसाजोआ नै सेथ्लायाव ओंखारबानो लामाथिं फैनो नागिरबाय थायो। दानिया मोनाबिलियाव मोना मोनाबा दसे दसे माबायो नालाय, खालि आसि थुबाय थायो बाहेरायावल' फैनो। ओमफ्राय दसे गिदिंनानै थांफिननो नागिरबानो माने सिगांखै थांनो नागिरो, गाबनो नागिरो। दानिया बाहेरखै आसि थुबाय थायो थाबायनो थांनोल'। ओमफ्राय दिनै नै सान्दुंआबो दानि बारबो अखाबो फैबाय। ओमफ्राय मामा फैयानदों होनना मिथिदों खोमा जोंनाव। नै सान्दुंआनो ज्रां ज्रां दुंहरबाय। ओमफ्राय बिबनाङाबो हाथुर बिथुर ओंखामखौ जाब्रबना थांबाय मोसानो, इखौ बरायगोन आरो मामाखौ। ओमफ्राय इयो थांबाय जाखांना, ओमफ्राय जोंबो जाखांबाय। ओमफ्राय नै आङो गेट ओरै बन्द' खालामनो फैदोंमोन, इयावनो माने इयो माने बाहेरायाव ओंखारनोसो गाबबाय। ओमफ्राय लुवाराबो आथिङाव जा बाना होबाय, अखा हाबाय हाबाय थाबाथाय लुवार ओरै जासोयोना। ओमफ्राय नै ओरै आसि थुबाय थायो, सिगांखै थांनो आसि थुबाय थायो ओरै। थांफिननोसै थांफिनसै। नै ओरै सिगांखैसो थांनो आसि थुबाय थायो, नै गाबदो। थांफिनसै दा, ओंखारफैगोन। गाबा गाबा गाबा। मालाय मानसिफोरा दा थांखो नायनो मा माखो नो जों देनां नायगोन दै हर फैलायनोसै ना ओंखायनोथ' ओरै माबासिगोन आरो नङा होमबा लोगोफोर। नै गाबबाय फिसाजोआ। होमबा दिनैनि ब्लगा बेखिनिसै, नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनलायगोन। होमबा बाय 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 बाय। मिटिङाव थांगोन दा मानसिफोरा मालाय नायनो मा माखो लैहोर लैहोर बरायगोन। हारसाफोराबो बर'फोराबो मोसा मोसा। फिसाजोआ नै थां सिगांखै थांबावनो नागिरबाय दं, थांथ'ला दै। ओइनो दाउ नायनांगौ जोंहा दाउ बेरायनोल' थांनो नागिरो दाना स्कुटियाव जनानै आरो माबानो थाबायथिंनांगौ। न' सिङाव बेसे थाबाय थानो, नङाबा बोजोबो थांनोबो जाया, जोङो न'आवनो थाबाय थानाय जायोना। बेखायनो हनै बाबुलाबो नेखाबाय दङ, जोंखौ नेबाय दङ। ओंखारनोसै। सान्दुंआबो जा ज्रें ज्रें दुंबाय आरो लोगोफोर, दानि जा माने बार अखाबो खोमसि जाजोबना फैनो हाबाय। ओमफ्राय दा आरो सान्दुं दुंबाय आरो नै दायो रानबासो नै माबागोन लुवार फैयो, लुवारानो आथिङावनो नै इयावनो बाना होदो आथिङाव। नै गेट जिङाव थांनायाव निहिर दंना जानाबो नै ग्लाब ग्लाब जाफिनलायबाय। आं सैदोंमोन ना नै बियो रोदोमफिनलायबाय बाय माबा। नै दाउआ खामानिबो ओरै थाबाय थायो, ओइयावबो थायो फिसाजोआ दा दा फै फैगोन फै फै फैगोन। ए दाउफोरखौ बिराद मोजां मोनसै इयो। दाउ दाउ म म म मोसौखौ बोरै होनो लिंहरबाय। नै गाज्रिया जाहानाबो बिबार बारदो, बारो फिथाइ मोनजासिगोनानो। बायनासो जाफैदों आङो, जाफैगासिनो गाज्रिखौ। बारसोदों खैजाब बारदो। थाइजौआ मा अबस्था जालांदों नै नायलाय। गया बिबार बारनोसै खोमा बोरैबा जाजोबदों बेयाव फांसे। नै मानिमुनिया जा ग्लाब ग्लाब जासोदों लोगोफोर। इयावबो इदि बारदों नै, इयो सेवनानै खोरैगोन खोमा। ओइयाव मोनसे जादों जा दै थांनायखै जानो एन्जर माखा खुरजोबदों नै, सोब बारजोबना दं।